लोगोफोर नै फैलायबाय जोंहा दिनै खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बिजनि नोगोर बर' समाज बान्दो फिल्डआव आरो नै जों सालथे आं ब्रेनि सालथे आं आदै बिजु ज' फैबाय नै नायनो बान्दो फिल्डआव बेयावनो खुङो आरो बिसोर ज'नो रंजा बाजा खुसियैनो आरो बिदिब्ला बेसेबां हायो आं इसेबां देखायगोन दे नोंसोरनो दिनै भिडिअखौ नायबानो जाबाय फारसेनिफ्राय फारि फारि जों थांगासिनो बेलुनबो फानदों डेन्जार खायनै बेलुन पानिपुरिबो बावसो गथ'आ होदों ओंखारनाय माथो नै जाथ'वाखै दाबो जांहां जादों आरो आलासि लिंहरदों एसे सासे सानैसो थारमाने बेखेवनो आरो बे लांदां जाय माबा लांदां मोसाग्राखौ आरो मा होनोथाय बेखौ लांदां बैसागु ना मा होनोथाय बेखौ बाहेरायाव मोसानायखौ आरो बैसागु मोसानाय बेखौ बेखेवनो नागिरदों आरो थांगासिनो सान्दुङा दुंदों दुंनाया दिनै एसे दा मोनाफोरावबा मा जागोन आरो एसे एरसोना मोजां बेखेवनो नागिरबाय फिथा हास'नो नागिरबाय आरो नैबे लांदां मोसाग्राखौ आलासिया फैबायानो नै हास'सिगोन आरो फिथाखौ मानसिफ्रा नायग्राफोरखौ नाय गाइस फिलापखा आं खिन्थु सिगाङाव थांनानै खेबाखै उनथिंनिफ्राय खेबदों लाजिलाङोब्ला सिगाङाव थांनानै खेबनो ओंखायनो जानायखायनो होबाय खेबनाया नाय गाइस मानसिफोरा फिलापखा बेयो साबुलै आइसु बान्दो फिल्ड बैसागु बेखौबाय आं भिडिअखौ बेसेबांखि देखायनो नाजागोन आरो नायलांबाय थाबा जाबाय गाइस बिदिबा नायलांबाय थाबा जाबाय आं भिडिअखौ बेसेबांखि देखायनो हायो देखायलांबाय थानोसै Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ